खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों गोजोनथाव खौरां आरो लोगोसे जोंनि बिटिसिनि बाजेटनि बागै माखासे खोथा सावरायगोन। अब्ला गिबियावनो गोजोनथाव खौरांखौ फोरमायना होग्रोनोसै। गोजोनथाव खौराङानो जाहैबाय मैया आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन जायबा सुलेखा ब्रह्म बे मानसिया गोमादोंमोन। दा बे सुलेखा ब्रह्मखौ मोननाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन। गोजोनथाव खौराङा बेनो थांनाय 2019 आरो 2020 मायथाइनि इउनियन बाजेटआव बिटिसि सरकारनो गासै 20 कोटी रां हरदोंमोन। नाथाय बिटिसि सरकारा 4 कोटी रांल' 4 कोटी माने 4 कोटी रांल' बाहायनो हादों। बेनिखायनो दा 2020 आरो 2021 2020 आरो 21 मायथाइनि बाजेटआव बिटिसि सरकारनो अनलि 10 कोटी एबा 10 कोटी रांल' दोननाय जाबाय। फारसेथिं दिमा हासावआ थांनाय बोसोराव 20 कोटीनि सोलाय एबार 34 कोटी रां मोननाय जागोन। आरो लोगोसे कार्बि आंलंआबो थांनाय बोसोरनि 40 कोटीनि सोलाय देग्लाय बोसोराव 57 कोटी रां मोनबाय। जोबोर लाजिनो गोनां खोथा रायजो राजा नोंथांमोन। जोंनि बिटिसिआव थानाय रायजो राजा नोंथांमोन गासिबो लाजिनो गोनां खोथा। हाबाब 20 कोटीनि जायगायाव 4 कोटील' फोजोबदों। बेनिखायसो बिटिसिआ दाबो जौगायाखै। बेनिखायसो नोंसोर उदैयाव सोनो नाजायो नामा फैसाखौ गासिबो उदैयाव सोजोब नोंसोरो। लासिं बेहाय जों गोबां लाजिनाय मोन्दों बे निउसखौ खोनानानै। जोंनि बिटिसिआव 20 कोटीनि सोलाय एबार बोसोराव 10 कोटील' होनाय जागोन। मानोना थांनाय बोसोराव 20 कोटी होनायाव 4 कोटील' रांनि बाजेट होनो हादों बिटिसि सरकारा। जोबोर लासिं एकदमबारे आं जालालै। कार्बि आंलं आरो दिमा हासावनि सरकारजों एबा सालायगिरिफोरजों जोंनि बिटिसिखौ जायबा सालायगिरि बिसोरो टिउसन लायै जानांगौ। जोबोर लासिं ओरैबायदि लाजिनांथाव जोंनि बर'फोर जोंनि बिटिसिआव थानाय बर'फोर जोबोर लासिं। कार्बि आंलंआव मालाय थांनाय बोसोराव 40 कोटीमोन एबार 57 कोटी मोनबाय। दिमा हासाव थांनाय बोसोराव 20 कोटीमोन एबार 34 कोटी मोनबाय। जोंनिया थांनाय बोसोराव 20 कोटीमोन एबार 10 कोटी मोनगोन। मा आसरित बेलाय बिदि जायो नामा सोरबा? ओरैबायदि डेन्जार सरकार दे जोंनि बिटिसि सरकारा। नोंथांमोना बे बाजेटनि सोमोन्दै नायनो लुगैदोंबा नोंथांमोना गुगोलावबो नायनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना गोबां निउस दं निउसावबो नायनो हागोन। जोंनि बिटिसिआव ओरैबायदि मानसिफोर दं माने जाख्रुबला बाजेटखौनो बहननो हाया माने बिसोरो। दा जियानो जादोला जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन जोंनि बिटिसिनि मानसिफोरा गोबां लाजिनो गोनां। दा कार्बि आंलं आरो दिमा हासावनिखौ सानना नायोब्ला कार्बि आंलंआ जोंनि बिटिसिनिफ्राय फिसासिन, दिमा हासावबो जोंनि बिटिसिनिफ्राय फिसासिन, नाथाय जोंनि बिटिसिआ गेदेरसिन। अब्लाबो जोंनि बिटिसिआ बाजेटखौनो होनो हायाखै। जोंनि बर' रायजो राजाफोरा गासिबो लाजिबाय जानो हागौ बे खौरांखौ खोनानानै। जेबो रोङा जोंनि बिटिसिनि सालायगिरिफोरा जेबो रोङा। बिसोर 1% रोङा। बिसोरो 20 कोटीनि जायगायाव बोरै 4 कोटील' बाजेट हरनो हानांगौ जाखो बिसोरलाय? बिदि जायो नामा सोरबा? मोनब्रै डिस्ट्रिक्ट दं। मोनसे डिस्ट्रिक्टआव 5 कोटी बाजेट खालामनायब्लाबो बे 20 कोटीनि बारा बाजेट ओंखारगौमोन। अब्लानो जों बे बोसोराव 50 कोटी बा 40 कोटी मोनगौमोन। नोंथांमोना दिनै भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ जोंनि बिटिसिनि बाजेट आरो लोगोसे गोजोनथाव खौरांनि बागै। दिनै भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। आरो आं जोंनि बे बिटिसि सालायगिरिफोरखौ बेखौनो बुंनो लुगैयो कार्बि आंलं आरो दिमा हासावनि सालायगिरिफोरजों एसे सिखायजाबानो जाबाय। गोजोन्थों।